आना जागोन नै माबा बायदि बिमल बायना बिमल Fiore. Nein, nein. मछली भी है मछली देखो ना ये ना ये तो उधर जाना पड़ेगा हेलौ लोगोफोर आंनि इउटिउब चेनेलाव बयखौ बरायनाय जाबाय जों दा थांनो नागिरनाय जाबाय बेरायनो नायलांबाय थानो हागोन नोंथांमोना एसे हेभि जागोन भिडिअआ नायलांदो लोगोफोर मानसियानोसै सिन्देला माबायदि फिलाप मानसियानो उल्थासार मानसिया खै मानसि आरो मानसि आरोना ओइ हलसेलाव नैबे हलसेल बिराद गिदिर हलसेल बेयो हाबलांदोरा फैबाय मासेल' फै हलसेल नै खुस्लाफ्रा नायदो नै बरिया बरियानो हिन्जावफोरनि ड्रेसआ नै ओरैबायदि मोजां मोजां आरोना ओरैबो दं नै गाहायावबो दं नै ओरै हिन्जावफोरनि गोजा आरोना बेहा हिन्जावफोरनि मोनजोबगोन लाबाय ada lunch nama लाबाय नै दे बिसि खालायनि रायबिला 100 200 नामा 100 200 नि 150 गाननोलाय मोजांथ' लिंथाब गाननो मोजां आरोना नै नायदो बेखौ हमनायखौ नुदों कुसुमाया मोजाङानो कुसुमाया दालाय गोजानाव स्रां नुखायोरा हे हेन्देला मोजाङालै नैबे हेन्देला नायनो हागोन नै सिख्ला लंपेन्ट गासैबो मोजां मोजां दंना नै हिन्जावफोरनिबो दं गैया बै गोजौना नङा बै गोजौना ए Fiore. लानोसै खोनो थांसिगोनलै मोजां मोजां गैया आगाव साहासो लोंबाय नै आसोलफ्रा जोंना जुइसआ जाबाय नै जुइस फैदो लांफैदो आपेल जुइस ओइ आलदा आलदा लादो आपेल जुइस यो लोंसिगोन जाहैबाय आपेल जुइस मोजांथ' ना आपेल जुइसआ बिराद मोजां बयबो सोगासिनो लोंलायबावना बिराद मोजांलै नै आपेल जुइसआ लोंबाय थाला देहाफ्रा मोजां थागोनलै बरियाल'खा आपेल जुइस मोनजोबगोन आरो बेहाय मोनजोबो आरोना मेनुआबो नै मेनुआबो दं गासिबो मोनजोबगोन आरो मेनुआ नैबे पनिरि बेबो दं नै माबायदि जोङो माबायदि बेसेबां नै
आपेलनि दं दालिम दं आरो ना मोनजोबगोन आरो नै प्राइसआबो बन्द दंजोबो आरो नै बेनो आरो ना जुइस जों लोंनाया दा जों थांसिगोन जाहैबाय नै आया मोनाबा आरो ना ओरैबादि मेंग्लिबाय थाबाय ओरैबादि लाइट आरो ना ओरैबादि मोदार थायो मोजां ना लोगोफोर जायगा माबायदि नै नायनानै नै लोगोफोर जायगा माबायदि नै जायगाया बे पुलिस स्टेसन आरो ना नैबे पुलिस स्टेसन बे जों दा थांसिगोन आरो ना रुमावहाय थांनो ओंखारबाय थांसिगोन आरो रुमाव थांसिगोन आरो ना गोलोमजोब्बायलै एकदमबारे मा लाखो फैदोंफोर थाङासै गोलोमजोब्बाय दासो रुम मोनफैखादों नै माखासे नै रुम दासो रुम फैदों आरो ना एसेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर